हेलो फ्रेंड्स बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चैनल फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जायफ्रा लेट्रिं एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना बे नोंथांनि लेट्रिं एप्लाइ खालामनाया एप्रुभ जागोना जायाखै बेखौ माबायदि नायगोन आं नोंथांमोननो खोन्थागोन फारसेनिफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय जोंहा बेयाव लेट्रिं एप्लाइ खालामनाया एप्रुभ जाबासो जोंहा लिस्टआव फैयो नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन नैबे भिडिअनि गेजेरजों आरो आं बेयावनो फिसा रिक्वेस्ट खालामो जायफ्रा गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चैनलाव हाबदों भिडिअखौ नायदों नोंथांमोना अननानै चैनलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट यूट्यूब चैनलनि गेजेरजों अब्ला आं भिडिअखौ जागायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ फारसेनिफ्राय बिनिफ्राय नोंथाङा जिखुनु मोनसे ब्राउजार खुलिनानै लाबानो जाबाय डाटाखौ अन खालाम जायफ्रा मबाइल गिदिर बाहायो नोंथांमोना गुगल क्रोम ब्राउजारा थायो नोंथांमोना जिखुनु मोनसे नोंथाङा ओपन खालामबानो जाबाय अब्ला आङो क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनोसै बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना टाइप खालामबानो जाबाय जायफ्रा नोंथांमोना लेट्रिं गोदान एप्लाइ खालामदों नोंथांमोना नोंथांनि एप्लाइ खालामनाया जागोना जायाखै एप्रुभ जागोना जायाखै बेखौ नायनो थाखाय बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय फारसेनिफ्राय नाय भिडिअखौ बिनिफ्राय बेसेबां मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन जायफ्रा नोंथांमोना गोदान लेट्रिं एप्लाइ खालामदों नोंथांमोना फैसाखौ बेसे मोननाय जागोन बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन अब्ला बेयाव नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय नोंथांमोना स्वच्छ भारत मिशनखौ नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय नोंथांमोना बेफोरबायदि लिरनानै सार्च खालामबानो जाबाय अब्ला बिनि वेबसाइटआ फैगोन मेन वेबसाइटआ बेयाव नायबानो जाबाय स्वच्छ भारत मिशन बेयाव नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव नायबानो जाबाय लास्टआव थांबानो जाबाय गाहायाव बेयाव नोंथांमोना नुदों नायबानो जाबाय एप्लिकेशन फर्म फर IHSL बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन नायबानो जाबाय बेखौ नोंथांमोना जिंखिजा लांबानो जाबाय नायबानो जाबाय बेयाव नोंथांमोना नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय इन्टार मबाइल नाम्बार बिनिफ्राय नोंथांमोना गेट OTP नाम्बार नोंथांमोना बेयाव OTP नाम्बारखौ होबानो जाबाय OTP नाम्बार लाबानो जाबाय नोंथांनि मबाइल नाम्बाराव बेयाव OTP नाम्बार फैगोन बेखौ नैबे इन्टार OTP नाम्बाराव होदो बिनिफ्राय नोंसोर गाहायाव नुदों नायबानो जाबाय खेबसा दङ नैबे खेबसाखौ नैबे इन्टार सेकर्ड खेबसेयाव होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना साइन इन खालामबानो जाबाय अब्ला आं होलांनोसै आंनिखौ थाब थाबनो नायलांबाय थाबानो जाबाय बिनिफ्राय आं गासैखौबो होबाय बेयाव आङो खेबसाखौबो होबाय OTP नाम्बारखौबो होबाय बिनिफ्राय आं नोंथांमोननो साइन इन खालामनानै खोन्थानोसै नायबानो जाबाय अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय बेयाव नायबानो जाबाय नोंनि बेयाव प्रफाइल नामा फैगोन नोंथांनि पासवर्ड होनानै नोंथाङा खुलिदोंमोन OTP नाम्बार होनानै बिनि प्रफाइला फैगोन बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय नोंथांनि लेट्रिं एप्लाइ खालामनाया एप्रुभ जागोना जायाखै बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना नैबे 3 डटआव थुबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दङ जायफ्रा गोदान नोंथांमोना एप्लाइ खालामनो नैबेयाव थुबानो जाबाय निउ एप्लिकेशनाव बिनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना एप्रुभ जागोना जायाखै बेखौ नायनो थाखाय भिउ एप्लिकेशनाव थुनानै होबानो जाबाय जोंहा बेयाव एप्रुभ जाबासो जोंहा बेयाव लिस्टआव थायो नोंथांमोना जायफोरना एप्रुभ जागोना जायाखै नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय अब्ला आङो भिउ एप्लिकेशनाव थुनानै होनोसै बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव एप्लाइ खालामनायफ्रा गासैबो फैजोबगोन बेयाव एप्लिकेशन नाम्बारफ्रा थाजोबगोन बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव स्टेटासा दं दै नायबानो जाबाय एप्लिकेशन रिसिभआ बेयाव दंजोबो बिनिफ्राय नोंथाङा बेयाव एप्रुभ जागोना जायाखै नायनो थाखाय बेयाव नायबानो जाबाय ट्रेक स्टेटास बेयाव खनसे थुदो अब्ला आं खनसे थुनोसै अब्ला बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय बेयाव एप्लिकेशन नाम्बारा नोंनिया थागोन बिनिफ्राय रिसिप्ट नाम्बारा थागोन बेयाव नोंथाङा खै थारिखआव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनाय बेयो थाजोबगोन बेनिफिसियारि नोंथांनि नामफ्रा थागोन जेन्डारफ्रा गासैबो बेयाव ओंखारजोबगोन नोंथांनि डिटेल्सफ्रा बिनिफ्राय नोंथाङा बेयाव एप्रुभ जागोना जायाखै नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय बेयाव नोंथाङा एप्रुभ जाबाथाय नैबेयाव ओंखारखागोन नोंथांनिया साक्सेसफुल बिनिफ्राय जायफोरना रेजेक्ट नोंथांमोननिया बेयाव रेजेक्ट ओंखारखागोन दै बेफोरबायदि नोंथांमोननियाबो रेजेक्ट जादोंबा नोंथांनिया बेयो लिस्टआव फैनाय नङा बेयो खारनानै फैगोन नैबे गोजाया नोंथांमोना नुदों बे गोजाया नैबेसेबां खारनानै फैगोन बिनिफ्राय बेयावनो नोंथांनिखौ रिजाल्टखौ देखायखागोन एप्रुभ बा एप्रुभ नोंथांनिया बेयाव जानानै फैगोन जेब्ला नोंथांनिया जाथारगोन अब्ला बियो लास्टसिबां थांगोन नोंथाङा लिस्टआव थाहैगोन अब्लाना बेसेबां लास्टसिबां थांगोन नोंथांमोना नुनो मोनगोन बे लास्टसिबां थाहैगोन अब्ला आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय जायफ्रा एप्रुभ जायाखै नोंथांमोना बेयाव रेजेक्टआ रेजेक्ट ओंखारगोन बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बेखौ
जोंहा बेयाव लिटारिंनि फैसाखौ बेसेबां मोनगोन गोबां मानसियानो कनफिउज जादों। जोंहा बेयाव 12,000 जोंहा बेयाव कम्पालसरि मोननाय दङ लामा। नोंथांमोना जायफ्रा लिटारिंखौ एप्लाइ खालामगोन नोंथांमोना 12,000 मोनगोन दै। नोंथांमोना आं बेखौ खोन्थाबाय, शेयार खालामबाय। जायफ्रा नोंथांमोना दासो एप्लाइ खालामनो गोसो दाबो सम दङ, नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लादो। नोंथांमोनाबो मोननो हागौ लिस्टआव फैयोब्ला बिनिफ्राय नोंथांमोननि न'आव बियो जेब्ला लिस्टआव फैगोन अब्ला मोननोसै समबाथाय नोंथांनि न'आव बियो जिअ'टेग खालामफैगोन। नोंथांनि न'खौ नोंथांनि न'खराव फैनानै बिसोरो नोंथांमोनखौ साफायफैगोन। नोंथाङा बबे जायगायाव लुगोन बेखौ नोंथांमोननिखौ साफायनानै लांगोन। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौ शेयार खालामबाय। गोबां मानसियानो बेयाव गोनो गोथो जादों। जोंहा बियो एप्रुभ जानांगोन। एप्रुभ जाबासो जोंना बेयाव लिस्टआव थागोन। एप्रुभ जायाबा जोंना बे लिटारिं एप्लाइ खालामनाया लिस्टआव थाया। बिनि थाखाय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय सम सम। बिनिफ्राय नोंथांमोना लिस्टआव चेक खालामबानो जाबाय। ओरैनो जोङो बेयाव एप्रुभ जायालासिनो जोङो लिस्टआव नागिरबाय थाबा नुवा। बिनि थाखायनो नोंथांमोना एप्रुभ जानायखौ नोंथांमोना सिगां एडभान्स नायगोर, बिनि उनावसो नोंथांमोना लिस्टआव नायनो हागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय। नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ'खौ थाब मोनफिनगोन। नोंथांमोना गोदान गोदान बेफोरबायदिनो भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजों। दासिमबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो गोदान आपडेट इउटुब चेनेलखौ।